माबा बिक्रम होनबाय आरो जोंहा 10,000 फैसा लानांगौ गथ' खांनो मोनला नों मानिगोन ना मानिया होननानै रायलायदों आरो नों कुनु मोनसे एकदानो जायासै गिदिर गिदिर एकदानो मोनसेबो जायासै नाम्बार वानाथ' नों रन्जनखौ सख'नाय बेबो जायासै जय हाग्रामा महिलारिनि जय खाम्फा बरगयारिनि जय खाम्फा बरगयारिनि जय नांगोल पार्टीनि जय नांगोल पार्टीनि जय नांगोल पार्टीनि आंनि भटा आंनि भटा आंनि भटा जय हाग्रामा महिलारिनि जय खाम्फा बरगयारिनि आंनि भटा आंनि भटा जय नांगोल पार्टीनि किसे फ्लाइओभार बानायनो नागिरदोंमोन टंलायाव बेबो जायाखैसै पलिटेकनिक इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि माबा पलिटेकनिक हरसिंगायाव लाबोनो नागिरदोंमोन बेबो जायाखैसै मोनसेबो जुदि जायाखैसैब्ला सरकारा जेबो मोनसेबो जायाखैसैब्ला होआसैब्ला अबा दायनिगिरिया हाग्रामा जायामोनबा बिनि थाखाय ना हाग्रामाया सिब जानायमोनब्ला बिनिनो जाजोबसिगौमोन ना हाग्रामाया दा बेफोर गासैबो जायासैब्ला न'खर न'खर साख्रि होनायखौथ' बादो बे दाइलग जाबाय किन्तु एकदाव थानाय दफायानो साख्रि होजोबगोन होननायानो जायाखैसै बेयाव थानायनि मोन बोखोना 11 टाका गिदिर गिदिर पयेन्ट 11 टाका इउथनो साख्रि होनाय बिराद गिदिर खुरां बड' लेक्सारारफोरखौ एपइन्टमेन्ट होनाय बिराद गिदिर खुरां नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि बिराद गिदिर खुरां इंदिरा गांधी नेशनेल ट्राइबल यूनिवर्सिटी बेबो बिराद गिदिर खुरां अर्गेनिक यूनिवर्सिटी बिराद गिदिर खुरां खेराइसालि सेन्टार भेरगाव बिराद गिदिर खुरां अर्गेनिक यूनिवर्सिटी गिदिर खुरां नेशनेल स्पोर्ट्स यूनिवर्सिटी बिराद गिदिर खुरां हाईवे होलंगी टू माजबाद बेफोर गिदिर खुरां रेलवे क्रसिं रेलवे फ्लाइओभार गिदिर खुरां मोनसेबो जायाखैसै थाङै थुङै रायजोनो मा फिनगोन माबोरै भट बिगोन मा होननानै फोरमायबावगोन थाङै थुङै मायाव नांथाफैबाय नैयाव नांथाफैबाय बिसोरो मिथिबाय थाङै थुङै रायजोनो भट बिनो हाला जेबो जाला नैयाव नांथाफैबाय नै लास्टायाव बेखौ मोनदो 10,000 होगोन होननायालै लास्टायाव बेयाव नांथाफैबाय एबसुआबो बिफां गायनायनिया बाजैया होबाय जमा होबाय मादैया होबाय बाजैया होबाय सोर होदो आखाइ थिखांलाय होनाय बाजैया होदों होआखै मोनखायाखै हामदोसो मोनाखैबा दा माबोरै भट लाबावनो रायजोनिफ्रायलाय नों कुनु मोनसे एकदानो जायासै गिदिर गिदिर एकदानो मोनसेबो जायासै नाम्बार वानाथ' नों रन्जनखौ सख'नाय बेबो जायासै नाम्बार 2आथ' नोङो गामि ससने सानजा सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट मोनसेबो गामि हाबासै स्कुल कलेज सरकारि खालामनो नागिरनायमोन मोनसेबो जायासै नङा मोनसेबो जायासैबा मारै भट बिबावनो नोंलाय न'खर न'खर साख्रि होनायखौथ' थैबाय बे गैला बेखौ बुंनोबो हाला थाङै थुङै 1,000 10,000 फैसा बिनानै होनानै नोंसोरनिफ्राय भट आदाय खालामनाय आरो नैबेनि दाबो रानगासिनो एबसुनि मानसिफोरानो सोरबा सोरबा रानगासिनो मेम्बारफ्रा बा बोलेरो लायै एकदम जेरस खालामनानै 2 लाख मोनगोन होनलायो मिथिबाय रानजोबदोनो 2 लाख सोरबा सोरबा बुंदों मा कागज बिलाय फट' थालायनायलाय बुंदों सोरबा फट' थालाय मा फैसा मोनगोन ना बिलाय सोर बिलाय लावथ'थ' होनदोंहाय माबाखौ सिगांनि प्राइम मिनिस्टारखौ मिथिबाय बिदिबो होननाय होनग्रा मानसि दङ दा जिखि जाया नैबे नैबेनि फैसाया हौवासा गोनाङा मोना हिनजावसा गोनाङासो मोनगोन बिदि लिरनाय दङ बेयाव हौवासा गोनाङा मोना बेथ' बे जाखाबाय स्टम फर्मखौ मोनखायाखै किन्तु मा आरो जाया बे फर्मखौ लागोन गथ' जोनोम होनो मोना नैयाव दङ नै मा लिरदो आं आंनि खुदियानि बेसेनखौ 3नि बारा जानो होआ आरो बे बिथिङाव आंनि हौवायाबो आंनि बिसियाबो आंजों राजि दं माने रायलायखादों आरो ओरैबायदि रायलायदों जेनेबा आंनि हिनजावजों आं हिनजावा बुंदों नै माबा बिक्रम होनबाय आरो जोंहा 10,000 फैसा लानांगौ गथ' खांनो मोनला नों मानिगोन ना मानिया होननानै रायलायदों आरो बेयाव लिरनाय दङ सोरनिबा मन्दिरखौ हुख्लायबाय सोरनिबा मस्जिदखौ हुख्लायबाय बे मस्जिद गिर्जा हुख्लायनायनि दायनिगिरिया प्रमद आरो इउजि ब्रह्म बे आं बुंनाय खोथा नङा लिरनाय लेखायावनो दङ बिथांमोना जुननि 12 तारिखनो माबायाव गुवाहाटीयावहाय मोनसे अर्डार लाना फैदों हिमन्त बिश्व शर्मा साराबो दङ बे मिटिंआव
बिथांमोना हिमन्त बिश्व शर्मानि सारनिफ्राय अर्डार लाना फैदों जे जेसेबां ग्रेजिं लेन्डआव दोङो जेसेबां फरेस्ट लेन्डआव दोङो जेसेबां खास लेन्डआव दोङो जायफ्रा दैखरखौ फबनानै हा लुनानै दोङो बिसोरखौ पुरा होस्रांजोबनांगौ होननानै लिरनाय लेखायानो नैयाव दोङो नै मुवा खारग'नो मिथिबाय लिरनाय लेखायानो दङ रायजोफोर बेनिखायनो प्रमद बर'आ बिटिआरनि मोजां एक' दफाफोरखौ मावनो हाया होस्रांनोसो हायो बिटिआरनि मोजां दफाफोरखौ प्रमद बर'आ स्कुल कलेजखौ सरकारि खालामनो हाया होस्रांनोसो हायो मिथिबाय दिल्लीया मा होनना बुंबाय नै बै जोंहा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि होननाय मोनसे लाबोनो नागिराखै होनबा ट्राइबेल इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभार्सिटि होननाय लाबोनो नागिरदोंमोन बेबो खिन्थु गाज्रि नङामोन प्रमद बर'आनो एकर्ड खालामना लाना फैदों बेखौ दिल्लीनिफ्राय दा मा बुंबाय रायजोफोर बे ट्राइबेल इउनिभार्सिटिखौ मा बुंबाय दिल्लीया ट्राइबेल इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एखे नोंसोरनि उदालगुरियाव जिहेतु लुनो गोनां दङमोन बेखौ तेजपुरावनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दंखायो बेनिखायनो तेजपुरावनो जिहेतु खाथि उदालगुरि जायो बिनि उदालगुरिनिया तेजपुरावनो सोलोंथाइ लायै थां होनना लिरना हरबाय ब्राह्मणनि लेखायाव मिथिबाय तेजपुरावनो दंखायो इउनिभार्सिटिया एकर्डआवनो दङ नङा होमबा एकर्डआव लानाय दफाखौनो दिल्लीनि अफिसारफ्रा मा लिरहरबाय जे नोंसोरनि सोलोंथाइखौ तेजपुराव लायै थां माने होनो हाया नरे होनो हाया ओइनि उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि कालचारनि बिराद गिदिर कमप्लेक्स बानायनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ बिराद गिदिर नाम जारा जागौमोन आरो बेखौ लाना फैनो हानायबा दा बेखौ मा बुंबाय रबीन्द्रनाथ ठाकुरनि मुङावसो टेकरनि मुङावसो जोङो आसामाव गंसे गंसे होदो दा नोंसोरनि बे माबाया फिट नङा नोंसोरनि बे प्रजेक्टआ फिट नङा जाया होननानै लिरनानै हरबाय दिल्लीया जाला मिथिबाय आरो जोंहा बे क'क्राझाराव रेलवे फेक्टरि बानायनो नागिराखैमोन क'क्राझार दांतलाव रेलवे फेक्टरि बानायनो नागिरदोंमोनथ' बेखौ मा बुंबाय बङाइगावआवनो रेलवे फेक्टरिया दंखायो क'क्राझारा बङाइगावनिफ्राय बारा गोजान नङा बेनिखायनो क'क्राझारनि मानसिया बङाइगावआवनो बा बिटिआरनि मानसिया बङाइगावआवनो ट्रेनिं लानानै बेयावनो सोलोंथाइ लानो हागोन होनना लिरना हरबाय दिल्लीया नों दिनै सोरखौ बुंनो बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनो थाखाय जाय मानसिनो भट होनांगौ होनना बिथांमोना बुङो दिल्लीयानो बिसोरनि लोगो स्टेटआनो दिनै एबसुनि लोगो दिल्लीनि अफिसारफ्रानो एबसुनि लोगो दिल्लीनि इएम जिएम मिनिस्टारफ्रानो एमएलएफ्रानो एबसु आरो इउपिपिनि लोगो बे एकर्डआव स्कुल दानना होनायाबो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रानो बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ तेजपुराव थां होननायाबो बिजेपियानो नङा होमबा नै स्कुल कलेजखौ जाया होननानै लिरना हरनायाबो बिजेपियानो दिल्लीनिफ्राय बै रबीन्द्रनाथ माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कालचार कमप्लेक्सआ फिट जाया मिलाया प्रजेक्ट गैया होनग्रायाबो बिजेपियानो होमबा गासैनिबो दायनिगिरियानो जुदि बिजेपियानोब्ला अबा बिजेपिनि मानसिखौनो दिनै आर'नाइ गानहोग्राया प्रमद बर'आनो नङा होमबा दायनिगिरियाथ' बिसोरसो होमबा बिसोरनि खोथाखौनो दिनै प्रमद बर'आ लानानै सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो आरो गोबावखौ बुंबावनो सानाखै बिसिखौनो बुंबाय नोंथांमोना बुजिखाबाय प्रमद बर'जों जेबो जाला कौटि कौटि लाख लाख फैसाखौ बिटिआरनिफ्राय लानानै थांजोब्बाय प्रमद बर'नि गुबुन हारिनि जाथिनि मानसिफोरा मिथिबाय जोंनिया बे देरसिन गिदिर जोंनि खहाया बेनो कौटि कौटि फैसा नलबारि धेमाजि जरहाट नगाव डिब्रुगड़ गुवाहाटी इउपि दिल्ली मुम्बाइ कलकाता हारियानानि गासैबो ठिकादारफ्रा बिटिसिआवनो जमा एखेबारे गोसोम बेग लानानै जोंनि बिटिआरनि बे नैबे बिटिसिनि ठिकादारफ्रा रावबो खामानि मोनला सब बाहेरनि गोजा लाबजोब्बायब्रा दा अब्ला नोङो बाहेरनिया जुदि मावबाय थायोब्ला जों माखौ मावनो जोंनि दखानफ्रा बोरै सोलिनो जोंनि लेबारफ्रा मा मावना जानो ठिकादारफ्रा मा मावना जानो लेबार मावग्राया बबेयाव लेबार मावबाय थानो बेबायदि मोनसे अबस्था जाबाय बेनिखायनो बाहेरनि ठिकादारफोरखौ जुदि जब्द खालामनोब्ला हाग्रामाखौ लाबोफिननानै प्रमद बर'खौ बिदाय होनायनि समा दिनै नोंसोरनि जाबाय दिनै बिटिआर एकर्डनि दफाखौ प्रमद बर' थानायावनो जुदि मावफुङाखैसैब्ला बिनि मावफुंनांगौनि खामानिखौ मावफुंनो थाखाय हाग्रामा महरैखौ लाबोनानै प्रमद बर'खौ जोङो बोखांनानै दोनथ'नो गोनां हमाया जाबाय प्रमद बर'खौ जों पार्सनेलि गाज्रि मोना बिथाङाबो सानसे फैनानै खालामफैबावथों सानसे सालायफैथों
किन्तु हाग्रामा महिलानिफ्राय बे सोलोंनांगोन माबायदि बिटिसिनि मानसिखौ जोथोन लानानै बिटिसिनि मानसिखौ अननानै बोरै सालायनांगौ गुबुननि मानसिखौ मानो सान्स होनाङा दिनै बै समाव रावबो ठिकादारा बिटिसिनि रेजिस्ट्रेसन नङाबा खामानि मावनो मोनामोन रावबो ठिकादारा बिटिसिआव फैनानै खामानि मावफैनो मोनामोन दा हाग्रामा महिलानि समाव बिदिनो जागोन प्रमद बर'आ जितु बाहेरनि मानसिखौ सोजोबबाय बेसेबां एम्बुलेन्स दङ सब बाहेरनि कन्ट्रेक्टरा साप्लाय होदों जरहाटनिया जेसेबां मेडिसिन साप्लाय होदों सब दिल्लीनि कन्ट्रेक्टरा दिनै साप्लाय होदों जेसेबां दिनै साथा मटर गारि सब साप्लाय माने बाहेरनि मानसिफ्रा साप्लाय